Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' दिनै मोनसे आपडेट प्रमद बर' बिथांनि जाय प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल दोलोखौ हारसिङै सालायनानै नस्थ' खालामगासिनो दं। बुंनो थाङोब्ला इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि हारसिङैनि डिसिसनजों सोलिनाङामोन। नाथाय माखासे लिडारफ्रा बिथांनि सामसागिरिफ्रा बिथांनि खोथाखौ लानानै दिनै रिजनेल पार्टी हिसाबै थाथों, एबार फैगोन बिटिसि इलेक्शनाव बिथांमोनाथ' जेनखागोन, अब्लाबो बिथांमोना अपोजिशन पार्टीनि रलखौ लाथों होननानै पार्टीखौ फोथांनानै लाखिनांगौमोन। नाथाय दिनैनि समाव प्रमद बर' बिथाङा मा खालामखो, लासैनो बिथांनि सायख'नाय जानाखि केन्डिडेट बे केन्डिडेटफोरखौबो दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा समर्थक बिथांमोना सापर्टार्स बिथांमोना नांला होननानै बुंबाय। आरो लिडारफ्राबो बिथांनि डिसिसनखौ मोजां मोनैनि, मानोना बिथाङा वान मेन आर्मि, बिथांमोननि गेजेराव कालेक्टिभ डिसिसन सोलिया। प्रमद बर' बिथाङा जेखौ होनो बेसो इउपिपिएल दोलोआव खामानि होयो। दा बेखायनो दिनै केन्डिडेटखौबो गावनि गोसोबादि होदों, वार्कार्सफोरनि खोथा लायाखै, रायजो राजाफोरनि खोथा खोनासङाखै, जायनि जाहोनाव दिनै वार्कार्सफ्राबो गुगादों, सापर्टार्सफ्राबो गुगादों, आरो जायफोर केन्डिडेट मोनथावथाव मोनाखै बिथांमोनाबो गुगागासिनो दङ। दिनै माखौ लानानै बिथाङा दिनैनि समाव पार्टी सालायदों? जेबोआनो गैला, जिर'। मोनफ्रोमबो जायगा मोनफ्रोमबो एरियायाव ग्राउन्ड रिपर्टखौ नायोब्ला इउपिपिएल दोलोनि थाखाय रावबो मोजां बुंग्रा बा इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामग्रा दिनैनि समाव नागिरब्लाबो मोननाय नङा। मोनथारोबा 100 जनाव 3-4ल' मोनगोन। दा अब्ला बेखौ लानानैथ' पार्टिया थांनो हाया, बेखौ लानानैथ' सरकारा दिनैहाय सरकारखौ बिथांमोना दानो हाया, बा देरहानायनि सिमां सुजुनो हाया, बा बिपिएफखौ गाख्लायनो साननो हाया, मिजिं खालामनो हाया बिथांमोना। नाथाय बिपिएफखौ नायदो, मोनफ्रोमबो मिथिङाव आगान गानो जायगा मोनलायलायै लोब रोजा नङा लाख सुबुंफ्रा दोहौ जागासिनो दं। आरो बिपिएफखौ मोजां मोनग्रा, बिपिएफखौ समर्थक खालामग्रा रायजो राजाफ्रा माला इलेक्शन जायो बेखौसो नेनानै दं। माला इलेक्शन जायो? दिनैनि समाव बिटिसिआव जेखि नेशनेल पार्टी फैया मानो, जेखि षड़यन्त्र खालामा मानो, हाग्रामा महिलारि बिथां सारखौ हमथानो हानाय खुनु दोलो गैया। आरो खुनु नेशनेल पार्टीनि डिप्ल'मेटिक पलिसियाबो दिनै प्रमद बर' बिथांजों लोगो लाबाबो खुनु हाग्रामा महिलारि सारखौ गादबनो हानाय दिनैनि समाव क्षमता गैया। आरो बिथांमोना बागदावखाबाय, रायजो राजाफोरनि लोब सापर्टार्सफोरनि लोब आथिं गानो जायगा मोनलायै लोब सापर्टार्सफोर फैनायावनो बिथांमोना बागदावखांबाय। जायनि जाहोनाव प्रमद बर' बिथाङा गावनि माखासे मावथिफोरखौ लानानै दिल्लीयाव थांनानै मा रायज्लायहैखो बिजेपिजों षड़यन्त्र खालामनो नाजादोंमोन। नाथाय रायजो राजाफ्रा जायजों दं बेसो देरहागोन। दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथां सारजों रायजो राजा दं, बेखौ लानानैनो बिथाङा दिनैहाय गोग्गायै बुंनो हायो सरकारा जे बिपिएफ दागोन, बिपिएफ दोलोआनो सरकार दागोन होननानै। नाथाय प्रमद बर' बिथांजों रायजो राजा गैया। बिपिएफर লগত কোন আছে? हाग्रामा महिलारि सारर লগত কোন আছে? ৰাইজসকল সদায় हाग्रामा महिलारि सारर লগত আছে। আৰু এই সমৰ্থকবিলাকে কেতিয়া ইলেকশ্যন হ'ব এইটো ওয়েটিং কৰি আছে। बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दिनैनि समाव गोनो गोथो जानांगौ खोथा गैया, आरो जेबो बेले बेजे जानांगौ खोथा गैया। 100% निश्चित आगन्तुक बिटिसि इलेक्शনত बिपिएफ दले सरकार गठन करिब, এইটো 100% शियर निश्चित। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायहरबाय, मानोना जोङो मिन्थियो माखासे केपासिटि, माखासे ग्राउन्ड रिपर्टखौ, जायनि दारैहाय जोंबो बुंनो हायो जे हाग्रामा महिलारि बिथाङानो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव सरकार दागोन, आरो सरकार दागोना 100% रोखा होननानै। खुनु बिजेपि दोलो, खुनु इउपिपिएलआ बेखौ हमथानो हानाय क्षमता गैया। खारन रायजो राजाफ्रा डेम'क्रेसियाव रायजो राजाफ्रा जायखौ मदद होयो बेसो जै जायो, राजा जायो। मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।